सिङाव जों आं रायलाया होननानै ओंखारलांदोंमोन। नैरोजा 8 मायथाइयाव बिथाङा ब्रेकग्राउन्ड खालामदोंमोन बमा गावफुंलाबायनानै। खिन्थु 2012 मायथाइ जिथिया बिथांनिफ्राय जोङो मिथिनो मोन्दों इनडाइरेक्टलि बिथांनि दैदेननायावसो बे आफादखौ दानो नागिरदोंमोन। अखा हांहांहांनो दोमैलुनो दा इलेक्सनाबो बांद्राय गोबाव गैला नालाय जे सेप्तेम्बरावनो जानो गोनां बे सेप्तेम्बरावनो जानो गोनांखाय गोबां बिभिन्न खोथाजों बखिलायगासिनो आरोखि। अब्ला गबिन्द सारमोन बायदिया माबायदि मानसिमोन, फेरेंगा सारमोन बायदिया माबायदि मानसिमोन, बे एखे मोनसे थोरसिनि ओंखामावनो जाबोनाय मोनसे अस्त्रखौनो लाबोनाय बैफोरबायदि मानसिया दिनै आलदा पलिटिक्स खालामनानै आलदा पलिटिक्स हान्जा सरकाराव थांनाय दिनै एक्स एनडिबिनिनो जे इपिबि मानव गेदेर अनजालि दैमारि मेदामखौ मा बुंखो, दा सोरबाया गोथाव गोथाव खोथा बुंनायजोंल' रायजोखौ बुरखायनो हानाय नङा। दा सोरबाया नासयनाय एबा सोरबाया दैथिंजानाय जों फुथुलाफोर बेबायदि बुंदों। फुथुलाया सोर, दा फुथुलानि मावगिरिया सोर, दा गबिन्द एक्स डिपुटि चिफ सारा मा खोथा बुंदों, फेरेंगा सारा मा खोथा बुंदों, रायजोफोर नायनानै लाग्रो। जाय बिथांमोना एनडिबिखौ बख'नो थाखाय मोनसे राजखान्थि हान्जा दादों, बै राजखान्थि हान्जा दाग्रा एनडिबिफ्रा सानबैसे 60 जेलाव थानाय मानसिनि थाखाय मोदै गदों साननो गोनां बाथ्रा। बिथांमोना सानफ्रोमबो थाखा फैसानिनो दावराव जाबाय थायो। फोरमान दं जोंनाव। मोनसे पार्टिया बिसोरनो थाखा हराबानो गावसोरनो बेले बेजे जाबाय थायो, गारियानो सोलिया। सोर पार्टिया हरो बेखौ जों उनाव फोरमान देखायगोन, दा जों देखायथ'वा। हारिखौ फोजोबनायनि थाखाय थांखि लादोंब्ला जोंबो बिथांमोननि सायाव बुंनो बाध्य जागोन। ओंखायनो जोंनि एक्स एनडिबि निसिमा हालामाव थानाय एक्स एनडिबि साफ्रोमबो सोद्रोमा बा दैदेनगिरि नोंथांमोननिसिम गुरै खावलायनो नागिरदों बेनो, नोंथाङा मास पार्टिखौ सापर्ट खालाम, जोंहा बेवहाय बुंनो गोनांथि गैया। खिन्थु हारिनि संरैखानि थाखाय जोङो जिउ थै गासैखौबो बावबोदोंमोन, न'खर बावबोदोंमोन। बेखौ खेबसे रिमाइन्ड खालामफिननानै हारिनि खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंनाया गाहाम, बा खामानि मावनाया गाहाम दंबावो बा गोनांथि दंबावो। जोंनियाव मोनसे हान्जानि आफादगिरि एनडिबि होननाय मोनसे ग्रुप दङ। बिनि आफादगिरिया दाखालि इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। बिथांनिफ्राय जोङो मिथिनो मोन्दों इनडाइरेक्टलि बिथांनि दैदेननायावसो बे आफादखौ दानो नागिरदोंमोन एनडिबिखौ इसु खालामनानै। दाथ' एनडिबियानो गैया अनजलि दैमारिजों। अनजलि दैमारियाथ' एनडिबि नङा। एनडिबिखौ मुं लानानै जे दिनै मोनसे आफादखौ दादों, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो एनडिबिखौ लानानै जे जोंखौ बोखावनो नागिरदों, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बे आंनि नोंनि थाखाय नङा, बर' हारिनि थाखाय इयुना खिन्थु गाज्रि जानो थांगासिनो दङ। दिनै बिथांमोना बे जथुमायाव फैनाङा होननानै बादा होदों। हयथ' सासे सानै बेवहाय थाम्फैफोरबो थिनहरदों जानो हागौ, जायफ्रा भिडिअ खालामनानै अनजलि दैमारिनो हैगोन। जों क्लियार बुंदों, हारिनि थाखाय जोंनि सरकारा मानगेरे प्रमद बर' आरो मानगेरे गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव खौसे खालामनो थाखाय जोङो गोसो मोदोम जिउ होनानै सान हर खामानि मावगासिनो दं। जायनि जाहोनाव बिपिएफनि लिडारफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव ज' जादों। बेनि थांखिया बे नङा जे बिथांमोना सियार नागिरदों। जोंनि गोबां एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानायनि बाथ्रा बुंदों। बेनि थांखिया बे नङा जे बिथांमोना एमसिएलए गेलेनो एमएलए गेलेनो थाखाय टिकेट बिदों, बे नङा। जोङो हमदांनो हादों हारिया मोनसे गिदिर खैफोदाव थांगासिनो दङ आरो बे खैफोदखौ मोगा मोगि जानो बारा सम गैलिया। बेनिखायनो मोननाय मोनैखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां खुद्रिगा थानो हागौ। स्वाभाबिक साफ्रोमबो मानसिनि सुखु दुखुखौ जोङो सुफुंजोबनो
गुसु खालामजोबनो हाया बा सोरनिबा न'खरनि बालाफोरखौबो फिसिजोबनो हाया बेखौ जों साफ्रोमबो मिथिलायखायो। नंखायनो धैर्य हकारे बोसोरबायाव जोंखौ गोबां गुरलाय गुरजायाव दोनबाय। इसिङावबो जोंहा दावराव दावसि खालामजादों, जोङो अखाङावबो जोङो दावराव दावसि खालामजादों। खिन्थु हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा लानानै जोङो दिनै खौसेथि आखाइ हमलायनानै दङ। जोङो खावलायदों अनजलि दैमारि बिथांजों दैदेनजानाय सानैसो एनडिपि सोद्रोमाफोरा जुदि एसेबां माने पलिटिक्सआव हाबनानै हारिखौ दैदेननो लुबैदोंब्ला इउपिपिएलआव जयेन जादोंबा बिपिएफआवनो जयेन जा। अनजलि दैमारियाथ' गावनि बिपिएफनि सेक्रेटारिमोन, मानो बिपिएफआव थानानै दिनै हारिखौ बोखांनो थाखाय मावनो हादिया? हानांगौमोन बिथांनो हायिनि जाहोनानो जादों बे थांखि नङा, हारि बोखांनायनि थांखि नङा, हारिखौ फोजोबनायनिसो थांखि, जायनि जाहोनाव 3थि पलिटिकेल पार्टि दानानै बिथाङा दिनै बर'नि गेजेराव बेले बेजे लाबोनो नागिरदों। आरो बेखायनो जों सांग्रां जानांगोन। आं बुंनाया बे नङा दे नोंथाङा सोरबा सासेया एपिपिखौ सापर्ट दा होननानै बुङाखै। एपिपिआनो जुदि देरहानानै हारिखौ थोंजोङैनो देरहानानै फोसाबमारनो नागिरदोंबा जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। खिन्थु एपिपिनि दिनैनि दिननि जा थासारियाव दिनै एपिपिखौ जोनोम होदों, बे थासारिया खिन्थु हारिखौ लोरबां खालामनायनि थाखायसो। आसामनि मोनफ्रोमबो हारिया दिनै बाबा होनदों बर' हारिखौ। मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया इउपिपिएल दोलोखौ बाबा होननो गोनां जादों, गिदों। एमएलए इलेक्शनाव, काउन्सिल इलेक्शनाव, एमपि इलेक्शनाव फैगोन बाराव जों जे बिराद गिदिर गोहोम खोख्लैनो हागोन बेखौ नुनानै बर'फोरखौ दांख्ला दुंख्ला खालामनानै गुबुन जाथिफोरखौ ज' खालामनानै सोरबा हानजाया खिन्थु देरहानो नागिरदों। बेखौ जों दिनै सोलोंनांगोन। बिपिएफआव दाथा होननानै बुङाखै, कंग्रेसआव दाथा होननानै बुङाखै, बिजेपिआव दाथा होननानै बुङाखै। दिनै हारसाफ्रा बिजेपिआव थाबाबो मय अखमिया होननो हायोब्ला, कंग्रेसआव थानानै मय अखमिया होननो हायोब्ला जों बर'आ मानो हाया? गुबुन पार्टियाव थांनाय लोगो लोगो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ बावगारनो नागिरो, गादब जानो नागिरो, सोबख' जानो नागिरो। मालायनि बुंनायखौनो हय बाबु होननानै दिनै नों लायो। थाखा फैसाया देरसिन नङा। मानसिया जेब्लासिम थांबाय थागोन थाखा फैसानि जेंनाया जोबा आरो थाखा फैसा फैनायाबो जोबा। फैबाय थागोन, थांबाय थागोन, जेंनायाबो फैसायाबो बे मानसिनाव ओंखाम खाला बायदि जाफ्लायबाय थाखायो। गावनि गोसोनि लुबैनायखौ हमथानो हायिनि थाखाय हारिखौ फोजोबस्रांनायाव जों जेन एक्स एनडिपिफोरा जेरावहाय जोङो गावनि लजिक, गावनि प्रिन्सिपल, गावनि डिसिप्लिन बेखौ फल' खालामनानै हारिनि थाखाय जों जुदि गावनि गासैबो दंनाय मानिखौनो संहार खालामनानै हारिनि थाखाय बावनो हादोंब्ला दिनै पलिटिकेल पार्टि दानानै जोंखौ सोरबा हारिया बोखावफ्लेनानै सिफ्लेजोबनो नागिरनायखौ जों बुजिनो रोङियाखैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जागोन। आं नंखायनो खावलायनाया बेनो, मोजांखौ बोजबनानै दिनै आरो खेबसेबाव एनडिपिफोरा जेसेबां जोंनि एनडिपि मावथि लोगो नोंथांमोन दङ एक्समोन ज' जानानै हारिखौ मोनसे गोथां लामाजों लांनायनि जोंहा मोनसे सम फैबाय। दिनै जों एनडिपिनि जे मोनब्रै फेक्सनमोन, बे मोनब्रै दालाइया गासैबो जयैनो थांनाय 2020 मायथाइनि जे सुक्तिमोन, बिटिआर सुक्ति, बेवहाय सागान होखांनानै गासैबो सोद्रोमायानो एनडिपि बे आफादखौ डिजल्भ खालामनानै सेफायनानै जोंनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव जगदान होदोंमोन। जों दा बेनिखायनो गासैबो इउपिपिएलनि मावथिफोरा एनडिपिनि मावथिफोरा गासैबो इउपिपिएलनि सोद्रोमा। थांनाय बोसोरब्रै दिनै इउपिपिएलनि नेतृत्व जि सरकार जाबाय आरो बे सरकाराव फैनायाव नोंथांमोनाबो बाहागो लादोंमोन। सरकार फैनायनि सिगां जिखिनि जा दुखु खस्थ' मोनदों बेनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर होदों। मानोना नोंथांमोना ज' जानानै खामानि मावामोनबा हयथ' बिटिआर सुक्तिबो जानाय नङामोन। नोंथांमोना ज' जानानै खस्थ' खालामनानै आर्मि पुलिसजों बुजानानैबाबो जेल जानांनानैबाबो जातिनि थाखाय बर' हारिया गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै बोरैहाय मोनसे उदां जाति हिसाबै
थांना थानो हागोन बिदि मिजिं लानो जिखिनि दुखु खस्थ' खालामदोंमोन दा बे दुखु खस्थ' खालामनायाव जेसेबां हेंथा मोनदोंब्लाबो नोंथाङा बानानै मेंनानै फावसायनो थायालाफानो खामानि मावबाय थादों आरो बिनि फिथाइ हिसाबैसो जों बे सुक्तिखौ खालामनो हादों नोंथांमोननि गोबाङानो हयथ' साननो हागौ जे जोंलाय दैदेनगिरि नङा साधारन मेम्बारसो बेनिखायनो जोंहा बे सुक्तियाव देरगारना लानो गोनां जेबो थाया होनना साननो हागौ खिन्थु नोंथांमोन साफ्रोमबो गावनि फोथायनाय गावनि नाजानाय गावनि हास्थायनाय गसंनानै थानायामोनब्ला बे सुक्तिया जाफुंनाय नङामोन आरो बेखौ भारत सरकार आरो असम सरकारा बे NDP-खौ बोखाव बोसि खालामनानै लोरबां खालामनानै सुक्ति जाहोलाफानो जोंखौ फोजोबस्रांनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन बेनिखायनो 2005 मायथाइयाव जेथिया जों पिस गिबि खेब सिजफायार खालामबाय बे सिजफायार खालामखांनानै जेथिया सरकारजों सावरायनो लायो बे समावनो रन्जन दैमारिखौ बिभिन्न षड़यन्त्र खालामनानै सोखावनानै दोनबाय आरो बे गावस्रानायाव बुंनो थाङोब्ला आथिखालनि ABP-नि आफादगिरियानो दायनिगिरि आं नामखौ बुंलिया बिथाङा बे समाव गभर्नमेन्टजों एसे लिंकआव फैबायमोन आरो बेखौ सरकारा बिथांखौ बाहायनानै बिथांखौ अस्त्र हिसाबै बाहायनाय बिथांनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिखौ हाग्रायाव हरफिननाय बमा गावसंहोनाय बे गासैबो पलिसिखौ बिथांनि थ्रुयै खालामदों बेनिखायनो बे गासैबो दायनिगिरिया आसलथे आथिखालनि ABP-नि दैदेनगिरि आफादगिरि दिनै आरो बिथाङा बर' जातिखौ सोखावदों ओंखारबावदों बे समावथ' हायाखिसै बिथाङा षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ सेपारेट खालामनानै दोनबाय खिन्थु अब्लाबो NDP-आ जि थांखिजों गसंबोदों जि थांखिखौ लानो नांबोदों नाजाबोदों बेखौ फेलें खालामनो हायाखिसै जे बिथाङा थांबाय दा जेल जानो गोनां जाबाय दासिमहालागै जेलाव दंबाय थायो दाखालि लिभाव फैदोंना दा मिटिं खालामथिगासिनो दं आरो ABP-निनो हयथ' प्रपागान्डा खालामदों जानो हागौ बेनिखायनो जों आसलथे बेबो षड़यन्त्र मोनसे सरकारनि षड़यन्त्र जे NDP-खौ बोरै फोजोबस्रांनो हागोन हाथियारजों नांनानैथ' फोजोबनो हायाखिसै सिजफायार खालामबाय सरकारजों सावरायबाय दावगाबाय एसे जथेस्थ' मोननै मोनथामसो स्टेपजों दावगालांबायमोन आरो बे समावनो बिथांनि थ्रुयै षड़यन्त्र खालामनानै बे सावरायनायनि जितु डेभेलपमेन्ट बेखौ ब्रेकडाउन खालामनो थाखायनो नैबे आफादखौ सेफायलायबाय बाखावलायबाय रन्जन दैमारि बेलेग थाबाय जों बेलेग जाना थाबाय खिन्थु जोंथ' जिरायना थायाखिसै नांलांबाय थाबाय नाजालांबाय थाबाय दा बिदिनो नांलांनाय नाजालांनायनि फिथाइ हिसाबै जा डिसकासना कन्टिनिउ जाबाय 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिजफायार आन्दलन स्टार्ट खालामनानै जों ज' जानानै सावरायनायाव बाहागो लाफाबाय बेबायदिनो जेथिया जोंनि सावरायनाया जथेस्थ गोजौ थाखो होलाय थाङो अब्ला आरोबाव रन्जन दैमारिखौ एरेस्ट खालामनानै बोसोरसे 2012 मायथाइयाव बिथांखौ एरेस्ट खालामना 10 मायथाइयावनो एरेस्ट खालामदों रन्जन दैमारिखौ 2010 मायथाइयावनो एरेस्ट खालामनानै बोसोरनै जेलाव थानानै जेथिया आरो 2020 मायथाइयाव बेलाव ओंखारबोयो आरो बेलाव ओंखारनायनि टार्म्स एन्ड कन्डिसनानो जों फार्स्ट टाइम सिजफायार खालामनानै आल'सना खालामनाय जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन होदोंमोन बे एखे कन्डिसन एखे टार्म्स एखे माबाखौनो रादायखौनो बिथाङा गनायनानै आरो सिजफायार खालामफिनबाय बिथाङाथ' एक्सुवेलि जों डिसकासन खालामनो जिखिनि कन्डिसन सरकारनिफ्राय होदों बेखौ मानिनायखायसो बेखौ आपत्ति खालामनानै बेखौ नाजावा होननानै गनाया मोनसे सिजफायार ब्रेक खालामना थांफिनदों 2009 मायथाइयाव खिन्थु 2020 मायथाइ जेथिया मानिफ्राय ओंखारबोयो जेलाव ओंखारबोयो जेलनिफ्राय बेलाव फैयो अब्ला बे एखे कन्डिसन मानिनानै बिथाङा आरो सिजफायार खालामलायबाय बे कन्डिसन मानिया थारमाने भारत सबिसनि सिङाव जों आं रायलाया होननानै ओंखारलांदोंमोन 2010 मायथाइयाव बिथाङा ब्रेकग्राउन्ड खालामदोंमोन बमा गावफुंलाबायनानै खिन्थु 2012 मायथाइ जेथिया माबायो बिथाङा बेलाव फैयो आरो बे कन्डिसनखौ मानिनायखौसो बिथांखौ जेलनिफ्राय हगारदोंमोन जे भारतनि कनस्टिटिउसन सायाव जों सावरायनानै समाधान खालामनोसै होननानै आरो बेखौनो रागा जोंनानै जोंहा फेरेंगा बिथांमोना सावरगाया बिथांमोना बिथांनिफ्राय गावस्रालांनाय जुदि भारतनि संबिजिरनि सिङावनो समाधानखौ नागिरदोंमोनब्ला माबा बेखौ आपत्ति खालामदोंमोनब्ला बै समाव मानो
सिन्सियारिटि ब्रेक खालामखो भारतनि समाजजों सावराय होननानै मानो ओंखारखो दिनैसो बे एखे खोथाखौ गनायबाय बेनिखायनो जोंखौ थगायदों जाथि संगठन हिसाबै थगायदों होननानै बिथांमोना रन्जन देबरफोरा ओंखारनाय मोनसे सेपारेट मोनसे फेक्सन जादों दा जों फेक्सन मोनथाम जाबाय मोनसे इन्डिपेन्डेन्टबो मोनसे बुङा मानो जाय रायजोआ जायखौ सैथो नुदों बेखौ मोजां मोनखागोन आरो सोरजों फुथुला बाहायजादों फुथुला बाहायगिरिया सोर फुथुला बाहायजाबाय थानाय सरकारा सोर दा बेखौ नुगासिनोखा हाजारखि मोजां मोजां बुंनानै गोदै गोदै खोथा बुंनानै गाज्रि राव फान्दायनानै बुंब्लाबो बेखौ रायजोफ्रा फोथायखाला जाय सिगाङाव नै दा सरकाराव थाबाय थानाय समाव गोखैखौनो गोदै गोदै होनबाय थानानै आनारस थावैखौनो गोथाव होननानै फानबाय थानाय बेखौ रायजोफ्रा मिथिखासिगौ जाखांजोबखाबाय आरोबाव फिन आरोबाव नै गोदैबाव होननानै फानोबा बेखौ रायजोफ्रा मानिनाय नंला अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा फोरमायगोन ना फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव इपिपिआ गोख्रोङैनो फाव लागोन अब्ला माखासे जा समस्तिफोर बै समस्तिफ्राव इपिपि हानजायाबो मानाव गेदेर अनजालि दैमारि दैदेननाय इपिपि हानजायाबो देरहानायनि सम्भाबना दं अब्ला रायजोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो जायफ्रा चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै बेखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो।